अदालगुरि बियाब बाथौ गुथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो अदालगुरि जिल्ला बाथौ गुथुमनि बोसोरारि जथुमानि लाइ खुन्थियाखौ गायसनबाय। फैगौ बोसोरनि 29-30 आरो 30 जानुवारियाव गासै सानथामनि हाबाफारिजों अदालगुरि गलमा मनफुराव मेहेरगोनाङै खुंनो थांखि लादों अदालगुरि बियाब बाथौ गुथुमनि रुफाथि मायथाइ फोरबो फालिथाय आरो अदालगुरि जिल्ला बाथौ गुथुमनि बोसोरारि जथुमा। दिनै बे नोजोरजों बोसोरारि जथुमानि थाखाय गाहाय लाइ खुन्थियाखौ अदालगुरि बियाब बाथौ गुथुमनि रायजो राजा आरो जिल्लाफोरनि दैदेनगिरिफोरनि नुजाथिनायाव बाथौ धोरोमनि नेमखान्थि बायदियै गायसननाय जायो। दिनैनि बे गोथार हाबाफारियावनो मासबाद बियाबनि एमएलए चरण बर' एमसिएलए फ्रेसमुचारिया बाहागो लायो। दायो नोंथांमोननि सोंनाय बादिबा आं बेखौनो लुबैयो, जों बाथौ धोरोमा जों खौसे जानानै गावनि धोरोमखौ जोङो फालिनाय सिबिनायखौ आं लुबैयो। लोगोसे दा बेवहाय फैबाय थानाय 2023 जानुवारि मासनि 29, 30, 31 सानथामनि हाबाफारि लानानै बेवहाय मनपुर खेल फोथाराव खुंनाय जागोन। दा बे खुंनायाव जों बयबो हेफाजाबखौ आं लुबैदों। लोगोसे हेफाजाबनि गेजेरजों जों सावरायमेलनि गेजेरजों जोंनि बाथौ धोरोमखौ जोङो फोसाबनानै फेहेरनाय फुवारनाय बे खामानियाव जों बयबो आगान होगोन, बेखौ आङो हदायनो मिजिंथियो। बे बाथौ साना जाबाय जोंहा ओरैनो जानुवारि मासनि 26, 27 ओरैनो गोलैखायो। जोंहा बेयावथ' गोलैनाय फाला गैला, बे बारलांसिगोन बेयो। औ, जोङो बेखौनो खावलायगोन, जिल्लानि जिथु जोंहा उदालगुरि जिल्ला नालाय, बे जायगाया जेरावनि गोसो बेयावनो लानो हायो जोङो। एलफाइभेट हिसाबै जों जेरावबो लानो हायो। दा बे बारावहा दिनै ओइ उदालगुरि बियाफा सिलभार जुबलि जानायखाय लोगोसे जोंबो एसे नामखौ लाखिनि ज' खुंजाबफानि। दा बेनिखाय जोंबो बे मददथि होबाय। आरो लोगोसे जों जिल्लानिफ्राय बिथोन थांगोन प्रत्येक आनसलिकआवनो जेन बेवहाय लैहोर लैहोर बाहागो लाफैनांगौ। जिहेतु बेहा सेन्टार प्लेस उदालगुरि जाबाय, जिल्लानि गाहाय थावनि नालाय, बेखौ जोङो बाथौ सान बादियै जों प्रसेसन खालामगोन। जेन जों बर' हारिया बाथौआ जे बर' हारिनि मोनसे आंगो धोरोम, बेखौ जों दिन्थिनो थाखाय जों डिस्ट्रिक्टखौ सावरायखादों। दिनै जोंहा उदालगुरि बियाब आरो जिल्लानि फैबाय थानाय नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि जानो गोनां 29, 30 आरो 31 जानुवारियाव जानो गोनां नैबे रुफाथि मायथाइ बे खुंनायनि गिबि खुन्था गायनाय, बे गिबि खुन्था गायनाय हाबाफारिया जानानै थांबाय, खोब मोजाङै जाफुंदों आरो आसा खालायदों दिनैनि बे खुन्था गायनायनि गेजेरजोंनो जे फैबाय थानाय जानो गोनां बे हाबाफारिया मोजाङै जाफुंगोन। ओंखायनो जिहेथु फार्स्ट हाबाफारि हिसाबै जोंहा दिनै बे जाबाय, जोंनि हाबाफारिफ्रा जालांबाय थागोन। आं खावलायदों जे जोंनि नैबे दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय गासै धोरोमारिजों लोगोसे जायफोर जोंनि धोरोमखौ मोजां मोनो, बै मोजां मोनग्रा सुबुंफ्रा जाहाथे फैनानै जोंखौ बयबो हेफाजाब होनो खावलायगोन। मानोना जों दिनै बेहाय मोनसे मोजां धोरोमजों लोगोसे समाजखान्थि, धोरोमखान्थि आरो बिभिन्न धरनाव जाहाथे जोंनि गेजेराव गुलुं गुजुं जानाय बेफोरखौ जोंनि गेजेराव मोजां मोनसे संस्कार खालायनायनि मोनसे बे हाबाफारि बे धोरोमनि गेजेरजों जों फोसाबनो हायो। ओंखायनो जों आसा खालायदों नैबे खुंनायनि गेजेरजों जोंनि इयुन जोलै जायफोर जोंनि बे धोरोमखौ मोजां मोनग्रा जाहाथे बेफोरजों जों मोनसे मोजां जाहाथे थुलुंगा होलांनो हागोन। ओंखायनो आसा खालायदों जोंनि बे दिनै गिबि खुन्था गायनायनि गेजेरजों जों बेखौनो फोरमान खालायनो सानदों जे जोंनि बे फैबाय थानाय जानुवारियाव जानो गोनां 29, 30 आरो 31 थारिखआव जानो गोनां नैबे गायसनजाग्रा दिनै फार्स्ट खुन्था गायनाय जाबाय, बिनि गेजेरजों जोंनि हाबाफारिया जालांगोन। ओंखायनो आसा खालायदों जाहाथे दिनै जोंनि बे अखल जोंनि बे जिल्लानिल' नङा बा बियाबनिल' नङा, जायफोर गोसो गुदुं जोंनि बे धोरोमखौ मोजां मोनग्रा गासै गुबुन धोरोमारियानो जायाथों मानो बा जोंनि धोरोमारियानो जायाथों मानो, जाहाथे बयखौबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै हेफाजाब होनानै बै फैबाय थानाय समाव मोजाङै जाफुंसार होनो थाखाय आङो बयखौ खावलायबाय, आसा खालायदों बे हाबाफारियाव बयबो हेफाजाब मोनगोन, बयनिफ्रायबो हेफाजाब मोनगोन होननानै आङो बानजाय आफादनि जानानै खावलायहरबाय आरो गोजोन्थों। नैबे समाव जिहेतु बाथौ सिबियारि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा माखासे धोरोमजों जुरित गैयै बायदि जालांनो हमदों। दा बेनि थाखाय माबा स्पेसियेलि आलासिफोर लिंना लाबोगोन नामा? जों बेखौथ' जोंनि धोरोमनि गेजेरजों जों बेखौनो फोसाबबाय थानो नागिरदों, बिनि सायाव जों गियान होनो नागिरदों। जोंनि फैबाय थानाय उन जोलै लाइमोनफोरखौ जों जाहाथे मोजां मोनसे बिथांमोननो थुलुंगा होलांनो हायो नामा, आरो बिथांमोना समाजनि गेजेराव बेबायदि हाबाफारि मावनानै जाहाथे मोजां थुलुंगा होलांनो हागोन नामा, जों बिनि थाखाय सावरायनो थाखाय स्पेसियेलि जों बेखौ जथ्न लादों। आरो बिनि गेजेरजों बे जोंनि बे कनफारेन्सनि गेजेरजों बेफोर बुस्थुआ जाफुंसार होनो थाखाय जों नाजादों आरो। थेंक इउ। खाफाल गोनां होननानै आं सानदों, मानो होनोब्ला उदालगुरि बियाबनि
जि रुफाथि मायथाइ फोरबो आरो लोगोसे उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 32थि जि बोसोरारि जथुमा बेखौ जयैनो जिहेतु महनपुर फोथाराव फैगौ 2023 मायथाइनि जानुवारि 29, 30 आरो 31 खालि खुंनो जिहेतु लाहार फाहार खालामदों। बेनिनो दिनै बेवहाय जिहेतु गाहाय खुन्था गायसनदों आरो बेवहाय आङो गायसनगिरि आलासि हिसाबै दिनै लेंहर जादों। बे हिसाबै आं गावखौनो खोब गोजोननाय मोन्दों आरो खाफाल गोनां होननानै आं गावखौनो सानदों। मानो होनोब्ला बे मोनसे जारिमिन जानो थांगासिनो दङ जे उदालगुरिया बुंनो थांब्ला फ्राय टाउन एरिया बेवहाय गोलैयो, गोरों गोराफोर दङ आरो आं मिजिंथिदों बे प्रग्रामा खोब मेहेरगोनां जागोन, खोब गाजा गोमजा जागोन। दा बे एफा मोजां प्रग्रामाव दिनैनि जि गिबि फर्मेल खुन्था गायजेननाय हाबाफारि बेवहाय आङो आलासि महरै थानो मोन्दों। बे आंनि थाखाय खोब गोजोनथाव आरो गोग्गाथाव। फैबाय थानाय समाव जिहेतु बाथौ सिबियारिफोर बिथांमोननि बेफोर हाबाफारियाव बाहागो लानो थाखाय नोंथांनिफ्राय मा मेसेज थागोन? आङो बयखौबो खावलायगोन। जोंनि गेजेराव गोबां धोरोमनि मानसिफोर थानो हागौ, अब्लाबो जों गावबागाव धोरोमखौ जों बयबो मोजां मोनो। दा गावनि धोरोमखौ मोजां मोनो हिसाबै जों बेलेगखौ जों गाज्रिबो मोना। बे हिसाबै जाय जिखि धोरोमाव थाया मानो जों धोरोमनि आसार खान्थि नेमनि गेजेरजोंनो जोङो समाजखौ फोसाबलांनांगोन। जोंनि गेजेराव जिखिनि संस्कार जानो गोनां जों बेखौ संस्कार खालामनांगोन। दा ओंखायनो बेवहाय अकल जोंनि बोराय बुरै, जोंनि रायजो जानाय हौवा हिन्जाव बेल' नङा, लाइमोनजों लोगोसे गासैबो उन्दै उन्दै गथ'फोरबो जाहाथे बेवहाय फैनानै नुजाथिफैयो आरो बेनिफ्राय जोंनि समाजनि जि बोसोनफोर, धोरोमनि जि बोसोनफोर जाहाथे बेनिफ्राय जोङो लानो हायो। आं ओंखायनो बयखौबो बेवहाय फैनानै बाहागो लानानै आरो बेनिफ्राय जोंनि बे धोरोम, जिहेथु धोरोमजों लोगोसे हारिमुबो दङ आरो जोङो बेनि गेजेरजों जिहेथु जों जाथिखौ परिचय होनो हायो। ओंखायनो जाहाथे बेवहाय बयबो फैयो, आं बेनि थाखाय आंबो दिनै आं खावलायहरदों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ नङा, आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।